खुलुमबाय आं माइनाव बसुमतारी गिबियावनो बर' रादाब नायगिर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आं गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनैनि गिबि खौराङाव दङ फैगौ बिटिसि बिसायख'थिनि थाखाय एपिबि राजखान्थि हान्जाया बिजाथिनि मुं फारिलाइखौ मैया फोसावबाय। खौरां मोननाय बायदिब्ला फैगौ बिटिसि बिसायख'थियाव 32 नं हरिसिंगा बियाबनिफ्राय एपिबि राजखान्थि हान्जानि आफादगिरि डक्टर अनजालि प्रभा दैमारि बिथाङा बिसायख'थि गेलेनो थियारि जाबाय होनना मिथिनो मोन्दों। फिन आरोबाव गुबुन रायजोआव खामानि मावनो थांना सासे बर' सुबुं गोमादों होनना मिथिनो मोन्दों। खौरां मोननाय बायदिब्ला क'क्राझार जिल्ला सुतारपारा गामिनि थागिबि रुपनाथ बसुमतारी मुंनि सासे सुबुङा केरालासिम थांबाय थानाय समाव तामिलनाडु कम्बाटर जांसनाव गोमानानै दङ होनना मिथिनो मोन्दों। थांनाय सानाव गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय 5 नं सराइबिल बियाबाव इउपिपिएल दोलोनि 101 ट्रेक्टरनि रेलि लानाय हाबाफारि जादोंमोन। मख'नो गोनांदि बे 101 ट्रेक्टरनि रेलि हाबाफारियाव इउपिपिएल दोलोनि बिजाथि राजु नार्जारि बिथाङा गाखोनाय ट्रेक्टरा गोग्लैनो नागिरदोंमोन आरो बे गोग्लैनो नागिरनायखौ हेंथा दोलोआ जेननायनि इसारा होनना समाजारि बिजोंनि गेजेरजों फिनजाथाय होदों। दासान्दि बिपिएफ राजखान्थिनि बिसायख'थि फोसावदिं मेलाव हाग्रामा महिलारि बिथाङा हेलिकप्टाराव फैनानै बाहागो लाफैनाया समाजारि बिजोङाव गोबां गोसारदों। खौरांगिरिफोरनि सोंथियाव हाग्रामा महिलारि बिथाङा हा फाननानै मोननाय 22 कौटि रांजोंसो हेलिकप्टाराव थाव सोना बिसायख'थि फोसावदिं मेलाव बाहागो लादों होनना खौरांगिरिफोरनि सोंथियाव फोरमायथिदों। ডিবইপাড়ালে ভাড়া আর ভর্তি থাকে ড্রাইভারও ফুটকশন মই পয়সা দিব পাইছি নাকি ভাড়া তেল ভরাবার পয়সা তো দিছে পাইছে কোনে দিছে মই মাটি যে বিক্রি করছে তোতে খেল আছে 22 কোটি টাকার মাটি বিক্রি করেছে মই এই গুৱাহাটীটো এটো আপোনালোকে হিসাব লৈছে এটোতে তেল ভৰাই আছো মই লয়া না লমটো কি হেমন্ত সর্বানন্দপুরাও লব মোদীপুরাও লব ভালো লম মই মাটি কিমান বিক্রি কৰিছে স্যার 4.5 বিঘা মান হ'ব। 24 नं मसलपुर बियाबाव बिपिएफ दोलोनिफ्राय रिन्दाव बसुमतारिया टिकेट मोननांगौखौ मिजिंथिदों। बिटिसि बिसायख'थिनि खारखौ फोसावनायनि उनावनो राजखान्थि हान्जाफोरा हर सान गावबागाव दोलोनि थाखाय बिसायख'थि फोसावदिं मेल खालामनायखौ नुनो मोननाय जादों। बेजों लोगोसेनो बिपिएफ इउपिपिएल जिएसपि आरो एपिबि दोलोआ गिबि बिजाथिनि फारिलाइखौ फोसावबाय। सापरनि जालिकुरायाव सिखा गोफार हाथियार लावथिजों गाग्लोबनायाव गोब्राबै जोखोम जादों मुकुल आली मुंनि सासे आमसुनि सोद्रोमाया। जाथायनि सोमोन्दै मिथिनो हानाय बायदिब्ला दोंसे रायजोआरि लामाया गाज्रि जानानै थानायनि थाखाय ओनसोलनि माखासे लाइमोनफोरा आमसुनि हेफाजाबै लामाखौ फोसाबना हाबा मावदोंमोन। लामा फोसाबनो थांनाय आब्दुर रहिम मुंनि सासे सुबुङा लामा गेजेराव होथेनाय बेराखौ बोखारनायाव दावराव दावसि सोमजियो आरो बे जाथाया जायो होनना मिथिनो मोन्दों। बावखुंग्रि बियाबनि सिङाव थानाय सालबारि गामियाव इउपिपिएलनि बिजाथि इएम रनजित बसुमतारी बिथाङा फोसावदिं हाबाफारियाव बाहागो लाना खौरां बिजोङाव बिपिएफनि सायाव गोख्रों बिबुंथि लाखिदों। गुन्डा सोदोबखौ हाग्रामा महिलारि बिथाङासो बाहायो। बिपिएफआ इउपिपिएलनि हेंथायै मोनबाल' मासि देरहागोन होनना फोरमायथिदों इएम रनजित बसुमतारिया। करापसननि रांजों हेलिकप्टार लाबोनायखौ रायजोफोरा बयबो मिथिगौ होनना फिनजाथाय होदों रनजित बसुमतारिया। गुन्डा सोदोबखौ जोङो हाग्रामानिफ्रायसो खोनाबाय थायो मानोना हाग्रामानि केरेक्टारानो गुन्डागिरिखा नंखायनो गाव गुन्डागिरिखा हाग्रामानि खुगानिफ्राय गुन्डा ओंखारबाय थायो गुन्डा सोदोबा ओंखारो आरो हाग्रामानि जा लिडारफोर बे लिडारफोरा माबायदि केरेक्टारनि बेखौ दिनै 35 लाख जोंनि बिटिआर बासिया मिथिजोबखायो। हाग्रामाया मोनबानि बारा देरहाया दिनैनि दिनाव इउपिपिएलनि बेरेखायै बिथाङा सानसेयाव हाजार कोटि गारनानै नङाबा 100 कोटि गारनानै हेलिकप्टार बायनानै लाबोदों भारा लाबोदों माबेनिफ्राय लाबोदों मानो लाबोदों बेखौ रायजो राजाफ्रा बुजिजोबखाबाय। दिनै फैगौ 22 तारिखआव जोंनि जा बिसायख'थि जागोन बे बिसायख'थि बायदियै जोंनि इउपिपिएलआबो 100% साखाफारा जानानै दङ आरो बे 100% साखाफारा जानायनि गेजेरजों जोङो दिनै इउपिपिएलजों खामानि मावगासिनो दङ। मानव गिदिर चिफ प्रमद बर' बिथांनि
बिथोन बायदियै बिथांनि बिथोन बायदियै आङो दिनै बावखुंग्रियावहाय बिजाथि महरै सायख'जादों। बिथांनि बिथोन बायदियै दिनै आं बावखुंग्रियाव गिदिंगासिनो दङ। दिनै गासैबो जाथि जनगोष्ठीया 100% UPPL दोनो भट होनो होननानै दिनै देरहासार होनानै जोंनि मानगिरि चिफ बिथांखौ बा जोंनि प्रमद बर' बिथांखौ खेबसेबाव रिसिभ खालामनानै जोंनि बिटिसिआव सान्ति गायसननो, खौसेथि गायसननो, गोरोबलायनायनि गेजेरजों जोंनि समाजाव मोनसे गेबें लामाजों थांनो हानाय इयुननि जोंनि जा जोलै बेखौ दैदेनलांनो हानायनि खामानि मावनो थाखाय दिनै गासैबो जाथि जनगोष्ठीया खौसे जादों। राभा, गार', आदिबासि, बर', सूत्रधर, राजबंशी, बाङालि, इस्लाम गासैबो बावखुंग्रियाव ज' जानानै UPPL दोलोखौ सापर्ट खालामनो फैदों। बेनि थाखायनो खोब गोजोननाय मोनदों। हाग्रामाया गाव मोननै गेलेगोन होनदों। आं मोनसे बुंनो नागिरदों, आङो जेराव खाम्फा बिथांखौ मान होनानै, खाम्फा बरगयारि बिथांखौ मान होनानै आं सिगाङावनो केम्पेइनाव बुंनाय बायदियै खाम्फा बरगयारि बिथाङा UPPLआव फैयोब्ला आं 14 नं चिरां दुवारखौ खाम्फानो हगारना होगोन होननाय लेखायै जोंनि चिफ बिथांनि बिथोन बायदियै आं हगारनानै होदों आरो बावखुंग्रियाव आं गावनो गेलेफैदों आरो दिनै बावखुंग्रिखौ हमथानो हायोबा हाग्रामाया गावनो फैथों आरो हाग्रामानि एगेन्सै देबेरगाव जोंना खाम्फा बरगयारि बिथाङाबो गेलेगोन। देबेरगावखौ बिथाङा बासायग्रोथों। गुन्दा सोदोबखौ जोङो हाग्रामानिफ्रायसो खोनाबाय थायो। मानोना हाग्रामानि केरेक्टारानो गुन्दागिरिखा। नंखायनो गाव गुन्दागिरिखा हाग्रामानि खुगानिफ्राय गुन्दा ओंखारबाय थायो, गुन्दा सोदोबा ओंखारो। आरो हाग्रामानि जा लिडारफोर, बे लिडारफोरा माबायदि केरेक्टारनि बेखौ दिनै 35 लाख जोंनि बिटिआर बासिया मिथिजोबखायो। हाग्रामाया मोनबानि बारा देरहाया दिनैनि दिनाव UPPLनि बेरेखायै। मोनबाल' देरहागोन BPFआ। नोंथाङा दिनैनि दिनखौ लानानै बै दिनसिम BPFआ मोनबानि बारा देरहाया। अहंकार भाबै जोङो मानसिनि सिगाङाव हाग्रामा बायदि दुगा खालामनो नागिरा। बिथांनाव 3,000 कौटि राङा दाबो कारापसन खालामनाय राङा बिथांनाव दङखाय बिथाङा सानसेयाव हाजार कौटि गारनानै नङाबा 100 कौटि गारनानै हेलिकप्टार बायनानै लाबोदों, भारा लाबोदों। माबेनिफ्राय लाबोदों, मानो लाबोदों बेखौ रायजो राजाफ्रा बुजिजोबखाबाय। बिथाङा जे कारापसन खालामदोंमोन बेनो बिनि प्रमान आरो जे फैयोब्ला कारापसन खालामगोन बेनो बिनि प्रमान। जायफोर बिटिसिनि साख्रिनि इन्टारभिउआव पास खालामदों बिथांमोना गय खान्दिसेबो जाहोनाङालासिनो साख्रि मोनदों होनना फोरमायथिदों UPPL फार्मार सेलनि गाहाय नेहाथारि अमरजित बसुमतारिया। 17 बोसोराव BPF सोरखारा जा मावदों बेनि 10 गुन बांसिन प्रमद बर' बिथाङा 5 बोसोराव मावनानै होबाय होनना फोरमायथिदों। 2020 मायथाइयाव BPF दोलोखौ रायजो राजाफोरा जोगारदों। रायजो राजानि मोजां खामानि मावनो हायैनि जाउनाव रायजोफोरजों BPFआ जोगारजादों होनना बुंथिदों UPPL फार्मार सेलनि गाहाय नेहाथारि अमरजित बसुमतारिया। रंगिना मोसाहारिनि मानि बेग आरो गोनांथार फोरमानलाइफोरा गोमादों होनना खौरां मोननाय जादों। खौरां मोननाय बायदिब्ला क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बर' कुरसाकुटि गामिनि रंगिना मोसाहारिनि मानि बेगजों लोगोसे पान कार्ड, ड्राइभिं लाइसेन्स, भटार ID कार्ड, आधार कार्ड आरो मोननै ATM कार्डफोरा गोमादों। बेनिखायनो सोरबाफोर मोनसनबायदोंब्ला जानबुं अनजिमा 7896950298 जानबुं अनजिमायाव खौरां हरनो खावलायहरदों। रादाबा एसेनोसै। गाबोन फिन गोदान रादाब लानानै लोगो मोनगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबायब्ला अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट लोगोसे साबस्क्राइब खालामनानै होदो। गोजोन्थों।